बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय जासिहरबाय आरो लोगोसे दिनै नोंथांमोननि गेजेराव फैनायनि जाहोनानो जाहैबाय नोंथांमोननि भिडिअसफोरखौ आं नायगासिनो दङ, नोंथांमोननि कमेन्ट्सफोरखौ आं नुगासिनो दङ। बे भिडिअसनि लोगोसे कमेन्ट्स आंनो हरनायफोरनि थाखायनो दिनै आं बे इउटुबनि गेजेरजों नोंथांमोनखौ फोरमायहरनो नागिरनो आखायाव लाबाय आरो बेनिखायनो दिनै आं नोंथांमोननि गेजेराव फैबाय आंनि चेनेलनि गेजेरजोंनो। मानोना बेसेबां मानसिखौ आं बुंहरनो जे आं गाराखैबा माबा माबि अनेक खायफाया आंनो फेसबुकआव हरगोन, मेसेन्जाराव हरगोन, इन्स्टाग्रामाव हरगोन, इउटुबाव बिदि कमेन्ट्स हरगोन। गोबां मानसियानो गोबां गाज्रि कमेन्ट हरदों, गोबां मानसियानो मोजां मटिभेट होदों, मोजां लामा दिन्थिनायनिबो बुंहरदों, मोजां आंनो नलेजनि थाखाय बुंहरदों। आंनो कमेन्ट्सफोरखौ मोजां मोनदों आरो गोबां मानसियाबो गाज्रि होदों। जेबो नङा, बयनिसिमबो थेंक इउ स' माच। आंखौ खायफा सापर्ट खालामदों, खायफा सापर्ट खालामाखै जानो हागौ। लोगोसे आं दिनै बे कमेन्ट्सनि थाखाय फार्स्ट अफ अल आं बुंनो सानो, कमेन्ट्स ओरैबायदि फैदों आंनियाव जे नोङो मिथिखौ मानो गारखो, मिथिखौ नोङो साननैसोनि थाखाय हाबा लानानै मानो आलाय सिलाय खालामखो, बे मोनसे कुइसन। जेरावबो मेसेन्जाराव हरदो, इउटुबावबो हरदो, बिदियानो। आरो लोगोसे आंनि मोखाङा भिखारि साइज, दाहोना साइज, बाखुन्दा साइज, इट्स अके, जेबो नङा। बेखायनो आं बुंजानांगौ गोनां खामानिखौ मावदोंबो जानो हागौ, बेखायनो बुंहरदों नोंथांमोना। जेबो नङा, आं एक्सेप्टेड। आंनिफ्राय जेबो बुङा आङो, नोंथांमोना जि बुङो बुं। खिन्थु अब्लाबो आंनि गोसोआ ओरैबायदि मोनदों जे आंनि नंखाय बाथ्राखौ लानानै आंखौ मानसिफ्रा ब्लेम होगासिनो दङ जे मिथिखौ मानो गारखो होननानै। स' दिनै आं रियेल बाथ्राखौ बुंनो सानो नोंथांमोननि गेजेराव, बे आंनि मिथिंगा ब्लग्स इउटुब चेनेलनि गेजेरजों बुंहरनो सानो। आरो दाखालिबो आङो थानो हायिनि लिरना होदोंमोन, दिनै आं भिडिअ'नो लाबोबाय। दिनै आं रियेल खोथाखौ बुंनो सानो, दिनैसिम आं मिथि नार्जारिखौ गाराखै, दिनैसिमबो आं मोजां मोनो, दिनैसिमबो नेगासिनो दङ बेखौ। आं गाराखै, बे थार खोथा। नोंथांमोना मोजां मेलेमाव सोना लादो, जाहाथे आंखौ एगेन आं ब्लेम होनाङा जे मिथिखौ मानो आलाय सिलाय खालामखो होननानै। बेयाव गोबां स्ट'रि हाबना दङ, गोबां आंनि दुखु हाबना दङ, गोबां आंनि टेनसन हाबना दङ बे दिनैनि बे जिथु जोङो हाबा जालांबाय बेनि गेजेराव। नोंथांमोना ओरैबायदि कमेन्ट हरो, बिथिंसो जागोन ना बिथिंसो जागोन बिदि जालाङो आंनि गोसोआ। कमेन्ट हर, जाहाथे बे जोंनि हाबा जानाय संसारखौ जाहाथे मोजां जालांनो हायो, खुंलांनो हायो, आरो लोगोसे जोङो मोनसे मोजां लामा मोनो। बिदि खैफोदा बयनियावबो जाखायो, खिन्थु बे खैफोदखौ माबोरै सल्भ खालामना होनांगौ बेखौसो नायनांगौ जों बयबो जिखिना कमेन्ट हरदों, प्राय आंखौ बर' बिथांमोना आंनाव हरदों। आंबो बर' सेंग्रा, बयनियावबो मोनसेबाबो प्रब्लेम फैखायो। नोंथांमोना एसे अननानै जाहाथे मोजां कमेन्ट हरनानै जाहाथे आंनि साननाय हनायखौ आरो स्ट्रं खालामो, जाहाथे आं आरो मोजां जायो। आरो लोगोसे मोनसे कमेन्ट फैगासिनो दङ जे नोङो आगोलाव खनसे हाबा जाखांनाय आरो उन्दै सासे दङ। बियो रं। आं जोनोम मोननायनिफ्राय फार्स्ट आं जोनोम मोनग्रोबाय, सेकेन्ड टाइम आं हाबा जाबाय, आरो थार्ड टाइम मोनसे दङ बे थैनाय। बेखौ मब्ला आं थैयो आं जेबो मिथिया। मोननै स्टेपा थांबाय, जोनोम मोनबाय, हाबा जाबाय। बे मोननैया थांबाय। आं आगोलाव हाबा जानाय नङा। मोजां मोननाया बयनियावबो थाखायो, मोजां मोननाय गारलायनाया बयनियावबो थाखायो, खिन्थु हाबाया खनसेयानो जायो। बेखायनो आं बुंनो सानो आं मिथिखौ गाराखै आरो आं हाबा जानाय नङा, बे मोननैया क्लियार जाबाय। आरो लोगोसे नोंथांमोना भिडिअ नागारनाया इउटुबार बिथांमोनखौ आं बुंनो सानो, जाखिनि आंनि बागै नागारदों बिथांमोनखौ आं बुंनो सानो, बिथांमोना इउटुबार नंगौ, बिथांमोना भिडिअ नागारखानांगौ नंगौ, खिन्थु बे जोंनि हाबा जानायनि थाखाय जिखिनि भिडिअ नागारदों
गोबाङानो मोजां नागारदों आरो खायफाया बिराद गाज्रि नागारदों। बेनो जाहैबाय जेनेबा आं सासे इउटुबारखौ नुदों आरोना, थाम्बनेइलाव थारमाने ओरैबायदि गाज्रि लिरदों। बिथांनि साबस्क्राइबार दङ, भिउवार्सफोर दङ। बिथांनि साबस्क्राइबारफोरा गासैबो मेचिउर्ड नङा। बेयाव उन्दै सासेबाबो दङ बिथांखौ मोजां मोननाय, बिथांखौ फल' खालामनाय। थ' नों सानना नाय, थ' नोंनि जिखिना भिडिअ नागारदों बेखिनियाव नोङो भिउसनि थाखाय बा गावनि आर्निंनि थाखाय, गावनि चेनेलखौ ग्रथ जानायनि थाखाय जिखिना नोङो थाम्बनेइलाव लेथ्रा लेथ्रा गाज्रि गाज्रि लिरनानै मानसिफोरखौ नायनो एट्राक्टिभ खालामदों भिउसनि थाखाय, थ' बेयाव सासेबाबो उन्दै मानसि थुनानै नायदों। बे थुनायनि नायनायाव निस्सय नोंनि गाज्रि बुंनायफोरखौ नुदों आरो बिसोरबो सोलोंगोन। थ' नोङो बा नोंथाङा आंनि हाबानि थाखाय बा आंनि माबानि थाखाय बुं, खिन्थु मोजां लेंगुवेजजों मोजां लामाखौ दिन्थिनो थाखाय बुं, जाहाथे नोंनिफ्राय मानसि सोलोंनो हायो। नोंनिफ्राय जोंनि संसारा आरो स्ट्रं जायो आरो मोजां जायो, बा जों संसार जानायाव मोजां लामा नागिरना मोनो, बा नोंनिफ्राय सासे उन्दै बा सासे मेचिउरा जाहाथे मोनसे बुस्थुबाबो सोलोंनो हायो। बिनि थाखाय नों नागार। नंगौ, नों आंनि थाखाय बहुत गाज्रि नागारदों, जेबो नङा, आं जेबो साना। खिन्थु जिबायदि दुखुआव दङ, जिबायदि टेनसनाव दङ ना, जिबायदि नटिफिकेसन फैयो, एसे गोसोआव नाङो आरो। बेखायसो आं फैबाय दिनै। रावखौबो आं गाज्रि बुंनो साना। बयबो नोंथांमोना मेलेमजिबि, बेखायनो आं रावखौ गाज्रि बुंनो साना। आरो बे आंनि मिथिं नार्जारिखौ आं गाज्रि बुंनो साना। दायो जि प्रब्लेमाव दङ बेखौ अनलि फर मिथिं नार्जारिया मिथिगौ आरो आं मिथिगौ मा प्रब्लेमाव गोलैना दङ। थ' जाय बिथांमोना बानायदों भिडिअसफोरखौ, मेन टपिकखौ, मेन रिजनखौ नागिरनानै एसे टाइम लाना बानायदो। नंगौ, बिथांमोना फाथैलाय बिसिबाय, होमबानिया नों नागारदो, नंमारगौ फाथैलाय बिसिबाय। खिन्थु अबाव जों फाथैलाय बिसिखो दिनै? जेबो बेफोर फर्मेटलि जेबो जायाखै, बेफोर सब नंखाय जेबो जायाखै। दाखालि मोनसे मिटिं जालांबाय, बेयाव आंबो दङमोन। बे भिडिअ माबायदि भाइरेल जाखौ आं मिथिया, मिथिं नार्जारिनि भिडिअ माबोरै भाइरेल जाखौ मिथिया, आरो बे मा स्टेटमेन्ट होदों बेखौ आं जेबो बुंला, बेखौ गावनो बुजिसिगोन बियो मा स्टेटमेन्ट होदोंमोन बेयाव। आरो लोगोसे गोबां इउटुबारबो दङ, बिथांमोना मानो दिनैसिमबो जोंनि भिडिअ बानायाखै? बिथांमोना बुजियो बे मालायनि पार्सनेल मेटार, बे मालायनि पार्सनेल मोनसे जानाय जाथाय, आरो बानायदों खायफाया बहुत मोजां मोजां लामा दिन्थिनो थाखाय बानायदों। बिदि जानो हागौ, गोरोन्थि जालांनो हागौ, खिन्थु मोजां मोनलायनानै जों हाबासो जादों। जेबो गोरोन्थि मावाखै आंनि बायदिबा। आरो नोंथांमोननि बायदिबा गोरोन्थि मावदोंबा बे गोरोन्थिखौ सल्भ खालामनो थाखाय, लामासो दिन्थिहरनो थाखाय कमेन्ट्स हर आरो भिडिअ बानाय। बेखौ बुंनो सानो आंनि चेनेलनि गेजेरजों। आं बुजि मोना जानो हागौ, अब्लाबो आं दिनै नोंथांमोननि सेराव दिनै भिडिअ लाबोनानै फोरमायहरबाय। नोंथांमोना जाहाथे आंखौ गाज्रि मोननाङा रावबो। आरो आङो पार्सनेलि सासेखौ बेसेबां मानसिनि आं रिप्लाय हरनो जे आं गाराखै, आं हाबा जायाखै, आं इदिसो। बेखायनो आं दिनै गावखौ नोंथांमोननि गेजेराव फैबाय, आंनि बे मिथिंगा ब्लग चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ फोरमायहरनो थाखाय आं फैबाय। बेनो आंनि खौरां आरो बुंनो गोनाङा बेनो। स' नोंथांमोना मा सानो बेखौ आं मिथिला। दायो आङो बहुद जेनेबा लोरबां एबा दुखु टेनसनाव दङ, जेबो लामा नागिरना मोनाखै। थ' बेखायनो आंनिफ्राय रिकुवेस्ट, जाहाथे नोंथांमोननि मोजां मोजां कमेन्टजों, मोजां मोजां भिडिअसजों आं जाहाथे मोजां लामाखौ नागिरना मोनो, जाहाथे जों संसार जानाया मोजां जायो, जाहाथे जों संसार जानो हायो, मोजां संसार जालांनो हायो। आं बेखौनो लानानै दिनैसिम नेगासिनो दङ।
बेनो आंनि बुंनो बेखिनियानो। आरो नोंथांमोना कमेन्ट हरनाय आरो भिडिअनि बागैसो दिनै बुंबाय आङो। स' नोंथांमोना बुजिदो एसे, आरो नोंथांमोनाबो बिजिरना नायदो। आरो मा बुंबावनो, बेखिनियानो आंनि बुंनाय। आरो रायजो नोंथांमोन, आंनिफ्राय बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय आंनि थौले गोसोजोंबाबो नोंथांमोनखौ आङो बेखिनिया दिनै भिडिअखौ लाबोबाय। आरो बयनिसिमबो आंनिफ्राय खुलुमहरनाय, जाहाथे मोजां कमेन्ट हरनानै आंखौ मटिभेट खालामो, मोजां लामा दिन्थिहरनो हायो। बेखिनियानो, खुलुमबाय।